মা এবারে ঠিক আছে নম্বর ওকে ভুল করিব নালাগে নম্বর প্রথমতে আছে বিটিসির পৰা কোনো চিন্তা করে সমর্থন নকৰে এতিয়া চাওক আমি কি করি কোনোর উপরে পৌরপা আমি উৎসাহ কৰিব লাগিব বিটিসি বাঁচাও কোনোর বড় হাতে বিটিসি বাঁচাও ঠিক আছে না সব আমার ঘরে যাও আমি আশা কৰিছো কোনো একটা হেড হোক কোনো হেড হলে কল নহব নমস্কার কোনো স্যার নমস্কার আমি সিলেক্ট করি আমি হয়ে যাচ্ছে বিটিসি আমি বসাও আপনার কই আমি পাব লাগে আপনার দেশের রক্ষা করেছে আমি সিলেক্ট করেছি দাদা ঠিক আছে दा बे जोबथानायाव जों गसाइगाव टाउनाव फैनानै दखानदारिफोरखौ लोगो हमगोन बेफारिफोरखौ लोगो हमगोन आरो जों खावलायलांगोन जाहाथे जोंनि बिपिएफ दलाव भट होयो बिनि उद्देश्यआनो जाहैबाय बिपिएफआ दिनै बिटिसिखौ बासायनो थाखाय ओंखारबोदों दिनै नुबाय थादों जोङो जोंनि क'क्राझाराव बा बिटिसिआव आसामनि जेसेबांनाखि मिनिस्टारफोर दं एमएलएफोर दं हाबफैजोब्बाय हाबनानै जोंनि बिटिसिखौ धंस खालामनो नागिरदों बिटिसिखौ दिनै आग्रासन खालामनो नागिरदों बिनि सार्थआवनो दिनै जोङो बिपिएफनि रैखानि सार्थआवनो दिनै जोङो सेंग्रा सिख्ला ज' लोगो नांनानै दखान दिनै लोगो हमनानै खावलायनो नागिरदों रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जाहाथे बिटिसिखौ बासायो आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिसत साख्रि बाख्रि बिटिसिआव होनो हायाखै प्रमद बर'आ बेफार दिनै टिका टुक्लि गासिबो बाहेरानि मानसिफोर मावफैजोब्बाय बेनिखायनो जोंनि सेंग्राफोरनि भबिसत सिख्लाफोरनि भबिसत बिटिसिनि भबिसत बिटिसिनि हा हुखौ रैखाथि खालामनो थाखाय जोंनि भबिसतनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ दिनै खावलायदों जाहाथे बयबो नांगालनि सावगारि भट होनानै देरहाहोयो आरो बिटिसिखौ रैखा खालामनानै जोंनि बे सोमावसारनायाव जेसेबांनाखि मुंख्लं जादोंमोन बिथांमोननि आत्माखौ जाहाथे जों गोजोन होनो हायो जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे जोङो मोजाङै गावनि जोनोमनि मोन्थाय जे मौलिक अधिकार गुदि मोन्थाय बेखौ लानानै जों आवगायलांनो हायो साख्रि बाख्रि जाहाथे मोननो हायो जाहाथे जोंनि बिटिसि बासि मानसिफ्रा बिटिसिआव थानानै जाहाथे जौगानायनि हाबाफारिखौ मावनो हायो जाहाथे बाहेरानि मानसिफ्रा जोंनाव आग्रासन खालामनो हाया गाग्लोबनो हाया बिनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो दिनैबो खावलायहरगोन साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनहा गोग्गो गोसो लानानै गोथार गोसो लानानै जाहाथे फैबाय थानाय 7 तारिखआव गावबागाव बे भट सोग्रा जायगा पोलिं स्टेशनाव थांनानै मोजाङै भट होनानै जाहाथे खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोयो जों बे देरहालांनाय माने जोंनि रायजो राजाफोरनि देरहानाय बे देरहानाया जोंनि गोहोखौ मोनफिननाय बे देरहानाया सेंग्रा सिख्लाफोरखौ रैखा खालामनाय बे देरहानाया जोंनि गासिबो बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि डेभेलपमेन्टनि थाखाय बे देरहानाय दा ओंखायनो आं खावलायगोन बयबो खौसे जानांगौ खौसे जानानै इनाय अत्याचार जाय खालामदों जाय नेताया खालामदों बिथांमोनखौ जों जोंनिफ्राय गैया खालामनानै जोङो मोनसे गोग्गो सरकार जाख्ल'नाय गैयै सरकार जाहाथे जों खुंनो हायो हाग्रामा महिलारिनि आखायाव दिनै बिटिसिखौ गथायनानै 17 बोसोराव जेसेबांनाखि डेभेलप खालामदों इउनिभार्सिटि लुदों मेडिकेल कलेज लुदों सिआइटि लुदों आरो बेबादिनो गोबांथार मावबावनांगौ दङ जाहाथे बेखौ जों बानायनो हायो बिनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायबाय।